Dinosaur gian. Dini moktau dinosaur nubai na ba na. Dini moktau dinosaur nubai. Thang lấy, ai chung đang lấy. Quạt lấy. Đây, ai chung có đang. Ai chung có đang. Oh. Biar dinosaur ni ai chung nubai besi gidir. Wah, besi gidir. Đây là cá khăn ha cái này à? Dinosaur ai chung. Hay. Ở đây. Đây. Nơi này lại dinosaur nhiều đi ăn vậy. Dinosaur nhiều đi. Phải hạp lăng xíu phải. Để hạp lăng đấy. Ơi dinosaur nhiều đi hạp với đấy đùa đi. Đây bên nữa. Dinosaur nhiều đi. Papa na hôm nay. Dinosaur nhiều đi. Này. Đây. ओंखारबोदोब्रा सानैबो दाइसननिफ्राय Dinosaurनिफ्राय. Wow. Này, suara tangan dinosaur. Oi, lantai dia di na buah. Di mana? Di mana? Lantai cuma di mana lagi? Lantai cuma di mana? Di mana di sana? Cá khơi này, để cá khơi vậy. Wow, ơi. ở đây nào lấy bà ba yên một lấy hai yên một lấy nào lấy bà Hello, hi friends. जों दिनै कारिगावनि दैमालु पार्कआव दंफैयो. बेवहाय जोंना गियाना डाइनसर जोबोद इन्टारेस्ट दङ. दा बेनिखायनो जों गोसोखांब्रबदों नुनानै. दा जेरै फैदों ओंखायनो हाबलांबाय जोङो दसे दान्दिसे. जों डाइनसरखौ नायबाय, डाइनसर गाखोबाय, डाइनसरनि आथिंखौ नुबाय, खुगा नुबाय, गन्थं नुबाय, उदै नुबाय. ना? उदै नुबाय ना? दिनै गाखोबावगोन जों. गाखोना गाखा? डाइनसराव गाखोयो ना गाखोआ? गाखोयो. अब्ला जों आरोबाव जों लान्जायाव एसे गाखोबावगोन जोङो. गाखोलांसै दे. ओरैबायदि लागोन. एबार ओंखार थाबायबोदोलाय. डाइनसरनि लान्जाय बियो बाबा. ना? थाबायबोदोलाय. एथ' गिदिर डाइनसरा नुबाय ना? एथ' गिदिर डाइनसरा. थाबायबोदो एबार. दे आरोबाव दे. Abaiनो खोन्थाहर. आबै दे खोन्थाहर आबैनो. मबाइलाव खोन्थाहर. आबै जोंहा डाइनसर नायदों. डाइनसर गिदिर नायदों. नै डाइनसरनि थाफ्लिया. डाइनसरनि थाफ्लि. मेमे दं नामा? डाइनसरनि मेमे दं ना गैया? नै उथुमायबो दं. उथुमाय. ओइलाय उथुमाय नुबाय? नुबाय? डाइनसरनि उथुमाय नुबाय? औ आथिं मोनबेसे सानलाय? आंहा आथिंखौ जायो. बै खर'खौ नाहरदो. नुबाय खर'आ. आइया आदा दं दे. जानोबा मेथाइ जानोबा. मेथाइ जानोबा मेथाइ. जानोबा. गांसो जानो. जानोबा. Deh, batal. Jangan. Di sini ya. Di sini. Gian. Này. Dalangan nih. Hai. Dalang.
Dinosaur बोरै बाबा डाइनसरा थाबायबो बाबा नाहरलाय हनै आखाइया मामालि जाबाय बैथिं थाबायलांजागोन बै बिफांखौ गोदान बानायबाय मामोनलाय बाबा मामोनलाय अ गाखोबाय हनै हनै गाखोबाय दादामोन गाखोबाय गाखोबाय हनै Kaki bapak? Malay gak kedeng malay tadi ya? Nunggu gak kena bapak? Kaki? Amba gak kena dah leh? Hết gak kah? Kaki? Không, kaki itu tuh. Dia aduh. Dia. Bidu. Aduh. Wah, ai. हो गया चलो मल्ल मोजाङै थायालै